खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिमान रयखौ जुडिशियेल कास्टडियाव हरबाय। पुलिस इनकाउन्टाराव खारखोमानानै थानाय दायनिगिरिनि जिउ खहा। हिमाचलाव गोमानानै दङ आसामनि 3 सुबुं। आसाम सोरखारा माखासे बियाबनि मुंखौ सोलायनो थांखि दैखांदों। एबसुनि दैदेननायाव मोन 15 माहारियारि आफाद आरो राजखान्थि हानजाया ECI आरो गिबि मन्थ्रिनो गोसोखांलाय गथायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गग्रापार थानायाव जालांनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि बारग' अ.सि. बिमान रयखौ जुडिशियेल कास्टडियाव हरबाय। बेजों लोगोसे बिमान रयनि जामिननि थाखाय आर'जलाइ होनायखौ बिजिरसालिया नेवसिगारदों। बेनि बागै सोरखारि उकिला सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बारग' अ.सि. बिमान रयखौ समबारखालि नलबारि बिजिरसालियाव हाजर खालामनाय जादोंमोन, जेराव बिजिरसालिया बिमान रयनि जामिनखौ नेवसिगारनानै जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि पुलिस लकआपआव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसानि अजद गोनां सावगारि सेबखांनायनि गाहाय दायनिगिरि गग्रापार थानानि बारग' अ.सि. बिमान रयखौ थांनाय 6 जुलाइखालि नलबारि पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव 1 जुलाइखालि नलबारि बिजिरसालियाव हाजर खालामनानै 4 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लादोंमोन। नाथाय पुलिस जिम्मायाव लानायनि समा बारग'लांनायनि उनाव बिमान रयखौ मैया बिजिरसालियाव फिन हाजर खालामो आरो बिजिरसालिया बिमान रयखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। बेखौबो मख'नो नांगोनदि पुलिस थाना सिङाव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसानि अजद गोनां सावगारि सेबखांनायनि गाहाय दायनिगिरि गग्रापार थानानि बारग' अ.सि. बिमान रयनि साख्रिखौ DGP GP सिंआ दानना होनायनि उनाव खारखोमानानै थानाय बिमान रयखौ पुलिसआ गुवाहाटी रेल स्टेशननिफ्राय हमनो हादोंमोन। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। बे खेबाव काछार पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। काछार पुलिसनि इनकाउन्टाराव गोलाव समनिफ्रायनो खारखोमानानै थानाय सासे दायनिगिरिनि जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव काछार पुलिसआ काछारनि रातासरायाव खारखोमानानै थानाय सासे दायनिगिरिखौ थांखिनानै गुलि गावदों। बे जाथायाव रिपुजुर रहमान मुंनि सासे गोजाम दायनिगिरिया जिउ गोमायो। मख'नो गोनांदि रिपुजुर रहमाना दिनैनिफ्राय 2 दान सिगां थांनाय 11 मे खालि सिलचरनि सेन्ट्रेल जेलनिफ्राय खारखोमालांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो रिपुजुरा खारखोमानानै दङमोन। नाथाय स्रोद सुलुङाव रिपुजुरनि बागै खौरां मोननाय उनावनो थांनाय हराव काछार पुलिसआ रिपुजुरखौ नागिरनानै आसाम मेघालय सिमनायारि ओनसोलाव अपारेशन खालामहैयो। बे समावनो रिपुजुरा पुलिस जवानफोरखौ थांखिनानै गुलि गावो आरो खारखोमालांनो नाजायो। जाउनाव बेनि फिननाय होनानै पुलिसआबो गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि बे मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव खारखोमानानै थानाय दायनिगिरि रिपुजुर रहमाना जिउ गोमानायनि अनगायैबो 2 पुलिस जवाना जोखोम जादों होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दुथां रिपुजुर रहमाननि गोथै सह'खौ सिलचर मेडिकेल कलेजाव पस्ट मर्टेम खालामनानै लाखिनाय जादोंमोन। हिमाचल प्रदेशनि गिख्रंथाव दैबानायाव गोमानानै दङ आसामनि 3 सुबुं। आसामनि 2 बिसि-फिसायजों लोगोसे सासे लाइमोना हिमाचल प्रदेशआव गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। हिमाचलनि दैबानायाव गोमानाय आसामनि 3 सुबुंखौ सनारि परबातिपुरनि थागिबि देबाशिष राजख'वा आरो बिनि बिसि शिखा फुकन आरो गुबुन सासेखौ शान्तानु गगৈ होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिमाचलाव गिख्रंथाव दैबाना जानायनि उननिफ्रायनो देबाशिष आरो शिखा मोना गोमानानै दङ। 48 घन्टा बारलांनायनि उनावबो बिसोरनि बागै जेबो खौरां मोननो हायाखै। देबाशिष आरो शिखाया मोजाङैनो दं होननानै पुलिसआ फोरमायदोंमोनब्लाबो नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव बिसोरखौ लानानै गिखांनाय सोमजिदों। मख'नो गोनांदि थांनाय 50 बोसोराव हिमाचल प्रदेशआव बेबायदि रोजा अखा आरो गिख्रंथाव दैबानाखौ नुवाखैमोन होननानै हिमाचलनि गिबि मन्थ्रि सुखभिन्दर सिंह सुकुआ सुलुङाव फोरमायदों। बबेखानि बे जाथायनि बागै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो गिबि मन्थ्रिनाव खौरां लाहरदों होननानै मिथिनो हादों।
बियाब दाफामनायखौ लानानै ड्राफ्ट फोसावनायनि हेंथायै अजद होनाया दिनै जोबथा सान। बेनि सिगांनो आसाम सरकारनि केबिनेटआ रायजोनि मोनसे विधानसभा बियाब आरो मोननै लकसभा बियाबनि मुंखौ सोलायनो थांखि लादों। बेनि गेजेराव गुवाहाटी लकसभा बियाबाबो मोनसे। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी लकसभा बियाबनि मुंखौ प्रागज्यतिसपुर खालामनो थांखि दैखांदों आसाम सरकारा। गुवाहाटीखौ जारिमिनारि प्रागज्यतिसपुर मुंजों बहाल लाखिनायनि थांखियै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा बे थांखिखौ लादों। प्रागज्यतिसपुर लकसभानि सिङाव थागोन गवालपारा सोनाब दुधनै, समरिया, बक', पलासबारि, दिसपुर, डिमरिया, निउ गुवाहाटी, गुवाहाटी सेन्ट्रेल आरो जालुकबारि विधानसभा बियाबा। बेबायदिनो मंगलदै बियाबनि मुंखौ सोलायनानै दरं खालामनो बिसायख'थि आय'गआ थांखि होदोंमोन। नाथाय रायजो सरकारनि केबिनेटआ दरंनि सोलाय भैरबकुन्द खालामनो थांखि दैखांदों। तामुलपुर, गरेस्वर, रङिया, कमलपुर, भेरगाव, अदालगुरि, माजबाद, टंला, सिपाझार, मंगलदै आरो दलगाव विधानसभा बियाबखौ लानानै भैरबकुन्द लकसभा बियाबखौ दानाय जागोन। ओरैहाय डिमा हासाव विधानसभानि मुंखौ हाफ्लंनोनो आरो नरसिंहपुरनि मुंखौ दलाइखौनो बहाल लाखिनो थांखि हरदों। नरसिंहपुरनि सायाव अजद दैखांदोंमोन मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ। बेबायदिनो मरान विधानसभानि मुंखौ खवां, हाजोनि मुंखौ हाज', सुवालकुसि, बटद्रवानि मुंखौ थिं खालामनो, गोबर्धनानि मुंखौ मानास खालामनो आसाम सरकारनि केबिनेटआ थांखि दैखांदों। मख'नो गोनांदि बराकनि नरसिंहपुरजों लोगोसे बदरपुरखौ नर्थ करिमगन्ज, नर्थ करिमगन्जखौ साउथ करिमगन्ज, साउथ करिमगन्जखौ पाथारकान्दी, राथाबारिखौ रामकृष्ण नगर खालामनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा थांखि दैखांदों। एबसुनि दैदेननायाव दिनै बर' हारिनि माहारियारि आफादफोर आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जथायै आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार अनुराग गयालनि जोहै भारत हादरनि इलेक्शन कमिशनार राजीव कुमारनो गोसोखांलाइ दैथायहरदों। बिटिआरनि सिङाव अदालगुरि लकसभा बियाब सोरजिनांगौनि दाबिजों एबसुनि दैदेननायाव गासै मोन 15 माहारियारि आफादफोर आरो राजखान्थि हान्जाफोरा खौसेयै हादरनि बिसायख'थि आय'गनो गोसोखांलाइ दैथायहरदों। मख'नो गोनांदि बिटिआरनि बेन्दोंआव थानाय मोन 6 विधानसभा बियाबफोरखौ लानानै बिटिआरनि बेन्दोंआवनो अदालगुरि लकसभा बियाब सोरजिनाय, बिटिआरनि बेन्दोंआव थानाय विधानसभा बियाबफोरनि मोन 10 बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनाय, बर' आरो ट्राइबेल सुबुं थानाय विधानसभा बियाबफोरखौ बोखावफ्लेयाबालानो आगुआव जेरै दंमोन बेबायदियैनो लाखिफिननाय दाबिफोरखौ लानानै दिनैनि हादरनि इलेक्शन कमिशनारनो गोसोखांलाइ दैथायहरनाय जायो। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिमबो पिएसपिपि खाटकारियानि जोहै गोसोखांलाइ गथायो। बेबायदिनो गोसोखां बिलाइ गथायनाय हाबाफारियाव एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि दिपेन बर', बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, नेहाथारि आनानेत दैमारी, बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', बर' थुनलाइ आफादनिफ्राय फारियै लेङाइ आफादगिरि सैताराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, आबोबनिफ्राय फारियै आफादगिरि दिपाली नार्जारी, लेङाइ आफादगिरि पलनि ब्रह्म, आलारि ब्रह्म, सुचिता बसुमतारी, दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय फारियै आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारी, सुकराम बर', अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन आसामनिफ्राय फारियै लोगो गाहाय नेहाथारि जाफुं नार्जारी, लेङाइ आफादगिरि रतीन्द्र बसुमतारी, बड' इयुथ्स राइटार्स फरामनिफ्राय फारियै आफादगिरि मितु बर', गाहाय नेहाथारि लकिराम बसुमतारी, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय फारियै गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर', सोमावसार बसुमतारी, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फारियै आफादगिरि हांगामा नार्जारी, गाहाय नेहाथारि राकेश रामसियारी, अल आसाम ट्राइबेल संघनिफ्राय फारियै नेहाथारि शुक्लेश्वर महिलारी, अफिस सेक्रेटारि सूर्य बर', इउपिपिएलनिफ्राय फारियै नेहाथारि अबिराम बसुमतारी, फैला जे बरगयारिया बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बर' आरो ट्राइबेलफोरनि जारिमिनखौ बिथा खालामनानैसो आसाम डेलिमिटेशनखौ खालामनांगौ होननानै सरकार आरो बिसायख'थि आय'गखौ दाबि दैखांदों।
दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।